दाने बे समाव आंनि दाने नैबे जिहेतु पकियागा उडेन ब्रिज टु लेटु मोसा फुलकुमारि बे मोनसे स्किमनि नाममोन। दा बे खामानि मावनाया जाहैदों आं कन्ट्राक्टर आंनि नामा कर्णबल नार्जारि आङो बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनिबो प्रेसिडेन्ट अल बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनिबो दानो बे समाव आं फंनैसो स्टेटमेन्ट होनो नागिरदों जिहेतु नैबे बे फुलकुमारि पकियागा उपेन्द्रपुर आरो बिदिनो ओरैहाय गोबां जेवारि बिल आरो ओरैहाय बेबायदिनो हल्दिबारि आरो बिदिनो बरगफा बे जायगा गोदोसोनाय जागौमोन आइसोलेटेड एरियामोन। दा बेवहाय आङो नागिरबायनानै बे स्किमफोरखौ मोननानै जोंनि मानगोनां चिफ सारनिफ्राय बे जिनिसखौ आं सेंसन खालामनानै लाबोदों आरो लोगोसे बेवहाय एमएलए जोंनि 1 नम्बर गसाइगावनि जिरन बसुमतारी बिथाङा बहुद हेल्प खालामदों आरो बिदिनो चिफ सारनि माखासे मावग्रा पिएफोर दं बिसोरखौ बे समाव आङो धन्यबाद होयो मानोना बे स्किमखौ बिथांमोना सेंसन खालामना हरबाय आरो बेखौ थांनाय बिदिनो 2023-24 फाइनान्सियेल जे 6 फाइनान्स आसाम फाइनान्स कमिसननि बे स्किमाव सोना हरदों आरो बेखौ थांनाय फेब्रुवारि दाननि 1 तारिख फेब्रुवारिनिफ्राय लानानै बे खामानिखौ मावदों। दा मावै दिनैहाय मेनि 13 तारिख मेनि 2005आव दानो बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बिनि जे इस्टिमेट कस्ट एप्राइजाला जाहैबाय टटेल 50 लाखमोन आरो दानो बे स्किमनि लेंथआ जाहैबाय टटेल 3/3 सेल आरो लोगोसे बे आरसीसी बक्स कालभार्ट ब्रिजआ लेंथआ जादों एप्रक्सआ 700 टटेल 50 लाखनि गेजेराव बे खामानिखौ मावनाय जादों। दा बेनिखायनो दा नैफाय रायजो राजाखौ लानानै जोंनि गसाइगाव 1 नम्बर समस्तिनि मानगोनां एमएलए श्रीजुत जिरन बसुमतारीखौ लानानै आरो बेवहायनि जोंनि जमदुवारि ब्लकनि प्रेसिडेन्ट आरो डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट लकनाथ नार्जारि आरो गोबांथार सुबुंखौ लानानै आं कन्ट्राक्टर जानानै आंनि कन्ट्राक्टर लोगोफोर बयखौबो लोगो लानानै दिनै बे खामानिखौ बेखेवबाय आरो दिनैनिफ्राय बे लामाया थांलाय फैलायनि थाखाय जे गोबाव समनिफ्राय जे उसुबिदायाव गोग्लैना दंमोन बे गोग्लैसोनाय आइसोलेटेडनिफ्राय जाहाथे बे रैखाथिखौ मोनबाय आरो दिनैनिफ्राय बे फ्रि जाबाय आरो बेवहाय हान्था मेला खालामनो गारि घरा आरो बे रायजो राजानि थांलाय फैलाय अफिस आदालत कर्ट कासारि आरो बायदि रोखोम स्कुल बायदि रोखोम थांलाय फैलाय बे सुबिदाखौ दिनै मोनबाय आरो बेखौ जोङो बेखेवना होबाय। बेनिखायनो बे समाव आङो नैबे समाव सफैनाय मिडियानि सेलनि मानसिफोरखौ आरो लोगोसे जोंनि जे बे जायगानि ओनसोलनि एरियानि मानगोनां एमएलए जिरन बसुमतारी आरो जोंनि जमदुवार ब्लकनि प्रेसिडेन्ट आदा बिदिनो सुलेमान नार्जारि लकनाथ नार्जारि बे गसाइगाव डिस्ट्रिक्ट माने इउपिपिएल भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोसे दानो बे जमदुवार ब्लकनि जे कअर्डिनेटर बेबायदिनो दिलीप राभा बेबायदिनो गोबां सुबुंफोर आं बे समाव दङ आरो लोगोसे आंजों सफैनाय जोंनि मानगोनां कसुगा ब्लकनि इन्जिनियारफोर आरो लोगोसे बिडिअ गासैखौबो आङो बे समाव हामबाय होननायजों आरो बे समाव थेंक इउ होननायजों आंनि बे गुसुं बुंनायखौ आं बेखिनियाव फोजोबनानै बयजोंबो आंनि खुलुमनायखौ लाबाय। गोजोन्थों। ধন্যবাদ। আমি ইপিপিএল को ধন্যবাদ দি আছোঁ কাৰণ এই অঞ্চলত ধৰক আমি 3-4টা গাঁৱৰ পকিয়াগা হলদিবাৰী ফুলকুমাৰী বৰগফা বহুত দীৰ্ঘদিন পৰা আমি ভুক্তভোগী এতিয়া ৰাস্তা ঘাট নাই দলং কালভাৰ্ট নাই আজি আমাৰ যেটো ইপিপি চৰকাৰ আমাৰ ইয়াত দলং বনাই দিছে কালভাৰ্ট বনাই দিছে সেইকাৰণে আমি ইপিপি চৰকাৰক ধন্যবাদ দি আছোঁ। পৰৱৰ্তী কালত আমি ইপিপি চৰকাৰৰ লগত থাকিম আৰু থাকি যাম। এটোই আমাৰ ৰাজ্যৰ তৰফৰ পৰা অশেষ ধন্যবাদ।